खुलुमबाय आं दालिमनि जि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय अमृत खल' जात्रा लोगोफोर। दिनै मोनजिस्नि पन्सायतनि ज' जानानै खलाबारिनिफ्राय पुब चैदुवार ब्लकसिम हानजा सुरगोन आरो बेयाव थाफागोन सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर लोगोफोर आरो बे हाखौ दिनै दिल्लीयाव लांगोन। दख'ना गाननायखौ दासो नुदोहाय दख'ना गाननायफोरखौ थायो ভুৱন ৰাজক সমৰ্থন জনাব আমাৰ মাননীয় মন্ত্ৰী শ্ৰীযুত পীযুষ হাজৰিকা ডাঙৰীয়া আৰু বিধায়ক শ্ৰীযুত